हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोसे आंनि चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाग्रोबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बेरायनायनि मोनसे ब्लग भिडिअ लाबोगोन जोङो दिनैहाय सानडेनि आरोना बेरायहैनो नागिरदों बङाइगावआव नोंथांमोननोबो आं दिन्थिलांगोन जों बहा थांगोन आंजों लोगोसे आंनि बिनानाव दं ओमफ्राय आगैमोन दङ नोंथांमोनहाबो दायो नुनो मोनगोन दा जोङो रेडि जाबाय थांनो नागिरबाय ओमफ्राय आंनि माखासे साबस्क्राइबार लोगोफोरा बुंहरो आरोना नोंनि बिनानावजों ब्लग भिडिअ खालाम बा नोंनि बिनानावखौबो लाफा आब' होननानै दिनैहाय नुनो मोनगोन आरोना आंनि बिनानावखौबो आंनि बिनानावा आंजों थांफागोन अब्ला लोगोफोर नायलांबानो जाबाय दा जोङो थांगासिनो दङ बाइक ओमफ्राय स्कुटिजों थांगोन आङो आगैजों दङ स्कुटियाव ओमफ्राय आंनि आगैया बाइकआव दङ आरोना नायलांदो लोगोफोर जायफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोनो नोंथांमोनहा बे लामाया गामि सिंनि लामा दाबो जोङो मेन हाइरड मोनहैयाखै जोङो दा मेन हाइरडआव मोनफैबाय ओमफ्राय जोङो दा थांगासिनो दङ बङाइगाव थांगोन जोङो नोंथांमोनहा नुनो मोनगोन जों बबे जायगायाव थांगोन भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलाङोबा नुनो मोनगोन जों बहा थाङो आरो बड'लेण्डआवदि खना खनला बेरायथाव माखासे जायगाफोर दङ बेखौ नोंथांमोनहा दिनै नुनो मोनगोन आरो नोंथांमोनहाबो माब्लाबा फैनो गोसोबा फैनो हागोन आरोना अब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांफाबाय थाबानो जाबाय दा जोङो काजलगाव मोनफैबाय काजलगावनिफ्राय बङाइगावसिम मोनहैनो थाखाय बारा सम नांला मोनहैसिगोनानो दा जोङो जानाय आदारखौ जानानै लाग्रोदोनि बेरायनाय जायगायाव सहैनायनि सिगांनो जोङो फेमिलि रेस्टुरेन्ट दाबायाव जागोन गावसो फटक लानायानो आं नुफुरानो गावखौ होथेगासिनोसो दा जोङो जानो थाखाय जिरायबाय आरो मिथिखायो दाबायाव बा रेस्टुरेन्टफोराव जानो थाखाय अर्डार खालामाबाथ' मोनजाखाया आरो अर्डार खालामनाय लोगो लोगो सफैया गोबाव बिदिनो आधा घन्टा एक घन्टानि उनावसो मोनजाखायो बेखायनो दसे सम ओरैनो जिरायनानै फंबायफोरजों बिनानावफोरजों रायलायबाय आरोना फटक लाबाय बिदिनो गोसोखांना हर दे मिनिखाया बिसोरो दा जानायनि अर्डार होनाया सफैबाय रुटि गरनै गरनै अर्डार होदोंमोन ओमफ्राय चिकेन कारि प्लेट मोननै दा जोङो जानोसै आरोना लोगोफोर उदै बुंजासे जानानै थांखानोसै लोगोफोर नङाबा दा बेरायहैनायाव उखैगोन दैया बे मोनसे थोनाय नङाना मोनसे जा गोथाव नुखाबाय ओंख्रिखौ हयलेबा नुनानै लुगैहरनाङा दे लोगोफोर होनबा जोङो जाग्रोनानै लाग्रोदिनि जोङो दा जानानै फैखांबाय ओमफ्राय जा मोजां नुदोंना नैबे ना दावनायखौ जा मोजां नुखादों साजायना दोननायखौ जोङो दा थांगासिनो दङ जे जायगायाव थांनो होननानै फैदों बे जायगायाव जोङो बङाइगावनि मोनसे हाजोआव थांगोन आरोना नोंथांमोनहाबो नुनो मोनगोन मोननोसैयानो बारा गोबाव गैला लोगोफोर नुनो मोनथारसिगोन मोनहांबायानो लोगोफोर जोङो जे हाजोआव थांगोन बे हाजोआनो जाहैबाय साप्राकाटा हिल नोंथांमोनाबो नुनानै थारैनो जोबोद जोबोद मोजां मोनगोन दे बे हाजोखौ आरो अब्ला लोगोफोर नायलांफाबाय थाबानो जाबाय हाजोनि समायना सावगारि आरो सोरगिदिं जेरैबो माइ आबादनि फैलाव दुब्लिखौ नायलांफादो लोगोफोर साजासेना बेसे समायना सोरगिदिं बायदि बेसे समायना जोंनि आयो बड'लेण्डआ बेसे समायना लामायाल' मोजां जानांसिगौ ना बे लामायाव सेस्टार बैसिम गाखोलांनांगौ थिखिनियाव गाखोना फटक लानांगौ दे आयौ गाखोलांथारलाय हायोबा आया बोरो आंबो जागौमोन ना मोजां मोनो
गाखोलांनो हाबावगोन नामा नोंलाय गाखोलांसै जा मोजां नुखायो नै हाजोनिफ्राय बोहैबोनाय स्राय स्राय दैखौ बैयाव नै गोलैहांखा माब्लाबा फै लोगोफोर नोंसोरबो बेरायफैनो आंबो इसिबां खाथिनिब्लाबो बेफोरबायदि जायगाखौनो बेरायफैफेराखैमोन दिनैसो आंनि थाखायबो फार्स्ट टाइम लोगोफोर नोंसिनिबा जायगाखौ माबायदि मोनदों नोंथांमोनाबो फोरमायहरबानो जाबाय आरो बेबायदि एसेबां मोजां समायना जायगाखौ नुनानै नोंथांमोना बेरायनो गोसो जादोंना जायाखै फोरमायहरबानो जाबाय दे कमेन्टआव आंथ' नुफैनानै जोबोर मोजां मोनखादों ओमफ्राय आङो बेबायदिनो हाजो जायगा बेफोरबायदि मोजां मोजां जायगाफोराव बेरायहैनो लुबैखायो आरोना आंनि गोसोआबो जोङो दा सफैबाय जोङो बङाइगाव साप्राकाटा हिलाव जोङो बेरायनो फैदों ओमफ्राय आंजों लोगोसे आंनि बिनानावबो दंफायो नै आं दहायनो खोन्थाखादोंमोन ओमफ्राय आंनि आगैमोन दं आरोना बैयाव थांबाय बिसोरो ओमफ्राय जोङो दा हाजोआव दसे गाखोबाय नै दैया जि मोजां स्राय स्राय बोहैबोखादों हाजोनिफ्राय आंबो फार्स्ट टाइम दिनै आङो गोसो जानानै बेरायनो फैदों आरोना नोंथांमोननोबो आङो दिन्थिबाय जोंनि बे फैनाय साप्राकाटा हिलाव बेरायफैनाय बेखौ आं नोंथांमोननोबो दिन्थिबाय नानि बोरावहाय थांखो फैफेरखांबायमोन नामा नोंलाय हो फैयाखै फैनोथ' बहा मोननो जेराव जों नङाबानो ओंखारफानो मोनखाया ओंखायनो आं दिनै लाबोफादों आरोना बिनानाव ओमफ्राय फंबायफोरजों आं बेरायनो होननानै फैदों जोबोद मोजां मोनदों ओमफ्राय सान्दुंआसो एसे गोगोमानो जाबाय बांद्राय बेलासिद्राय नङा दा दुइथा जाबाय ना ना खैथा जाखो एकथा जाबाय ओमफ्राय सान्दुंआ बिदि टाइमाव नोगोद माबा जायोना गरम जायो ओमफ्राय नाहरलाय बैलाय हनै आंनि फंबाय बिनानावफोरा फटक लागासिनो दङ हाजोनिफ्राय बोहैबोनाय दै स्राय स्राय खाथियाव थानानै एसे जा मोजां नुयोथ' बिजों माइबारि गोथांनो एसे ओरैजाय थांलाय गाहायाव जा मोजां नुदों माबायदि मोनखो बेरायफैफानानैलाय नायलाय आंनि आगैया माबायदि सेलफिल' लालायलायगासिनो दिनैसो बेरायफैनो मोनफैफेरदों नंलायथाराखै बे जाम्बि गथ'आ हाजो गाखोहैदोंमोन आरोना बै दै माबा गनायाव थांदोंमोन ओमफ्राय जोङो ओंखारबोफिनबाय दसे बेवहायनो बेरायथिंनानै आरो थांनोसै आरोना फैद' माथो थाबावखो आयौ नै हाब्रु गोजा दे मोजाङै थाबायाबा दा जोङो थांनोसै आरो गुबुन मोनसे जायगायाव जोङो बेरायहैबावगोन नोंथांमोनाबो गोसो दङब्ला नायलांफाबाय थाबानो जाबावबाय लोगोफोर बेवहायनो जोङो साप्राकाटा हिलखौ बाय होबाय जोङो दा थांगासिनो दङ आरो गुबुन मोनसे जायगायावबो जोङो थांबावगोन दा जोङो सफैबाय बे जायगायानो जाहैबाय बिरजरा टि गार्डेन बङाइगावआवनो दं आरोना बेयो नोंथांमोनाबो माब्लाबा फैयोबा बेरायफैबानो जाबाय जोङो सिङाव हाबलांगोन ओमफ्राय इसिबां मानि बेरायला आरोना जों ओंखारथारनानै थेवब्लाबो गारिजोंनो सा बेरायलांसै नायदो एसे साहा बागानखौ दा जोङो सिङाव हाबफैबाय जोंनि सिगां मालाय हनै बेरायगासिनोखा मालाय फटक लालायगासिनो बेरायनोबो जोबोर मोजां आरोना लोगोफोर समाव बिदिनो बेरायनांगौ आरोना गोसोफ्रा जोबोद मोजां मोनो लोगोफोरजों बा फंबाय बिनानावफोरजों टाइम मोननायाव फ्रि टाइम जेसेबांनाखि फ्रि टाइम मोनो बे समाव बेरायजायो ओरैनो बेसेथो न'आव थाबाय थानानैथ' जेबोबो नुवा बेखायनो एसे बाहेराफ्रावबो ओंखारनांगौ आरोना बेखायनो दिनै फ्रि टाइम मोननायखाय बेरायफैबाय जोङो नोंथांमोना नायलांफादो
Malang ati mo. Rewan siya. लोगोफोर जोङो बेरायखांना फैबाय टि गार्डेननिफ्राय दा जोङो न' फारसे थांफिनसै आगैजों आंजों आरो आंनि बिनानावा उनाव दं आरोना दिनै हयलेबा सानसे बेरायनाय जाखाबाय सानदेनि लोगोफोर जोङो दा न' फारसे थांफिनगासिनो दङ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै माबायदि मोनखो आरो जायगाफोरखौ माबायदि नुहुरखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो दाबाव दे जोङो दा मेन हाइरड मोनफैबाय जोङो न'आव थांबाय थानोसै जेरावबो लाखिला अब्ला लोगोफोर आङो भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय उननि भिडिअआव नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय